ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जर'खा थान्दै मेल। गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनानै लाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मासरौमारिनि गेवलां नब्लाङाव थांनाय सानखालि ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जर'खा थान्दै मेल खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगयारि आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारिया। लोगोसेयैनो बाहागो लाबावो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारि आरो गोबां बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। मख'नाय जायोदि बे जर'खा थान्दै मेलनि गेजेरजोंनो ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनानै लानाय जायो। गोदान आफादनि आफादगिरि महरै राजुराम बर' आरो नेहाथारि महरै सनिराम दैमारि बिथांमोनखौ सायख'नानै बिबान गथायनाय जायो। दिनै आं गोजोननाय मोन्दों बिथांमोना गोबां उसुबिदानि थाखाय बे थान्दै आफादखौ खुंदोंमोनब्लाबो थांनाय 12 आरो 17 जानुवारिहा धन्दामारियावहा नाथाय बेवहा आबुङै आफादखौ दानो हायाखैमोन। बिथांमोना बायदि उसुबिदानि थाखाय बिथांमोना बे मासरौमारि नतुन बस्तियावहा दिनै जा जर'खा थान्दै मेल खुंबाय बे थान्दै मेलनि गेजेरजों बिथांमोना दिनै गोदान आफादखौ दाफुंनो हाबाय। बेनि थाखाय आं जिल्ला आफादनि जानानै साबायखर बावदों। बे आफादावहा गोदानै आफादगिरि ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि गोदानै सायख'जानाय आफादगिरियानो जादों राजु बर' आरो लोगोसे नेहाथारि बिबानावहा गोदानै सायख'जादों बिथां सनिराम दैमारि। आं आसा फारिदों सनितपुर जिल्लानि सिङावहा बे जारिमिनारि ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा जाहाथे बिथांमोननि नाजानायावहा बिथांमोननि आफाद मावसमावहा जाहाथे मोजांनिबो मोजां मावफारिया खामानिफोरखौ मावफुंलांगोन आरो जों जिल्ला आफादजों खाथि सोमोन्दो लाखिनानै बिथांमोननि जाखिनि मावनांगौ खामानि बेखौ साबसिन हामसिनै मावलांनो हागोन बेखौ आसा फारियो। मासरौमारि नतुन बस्ति गामियाव ढेकियाजुलि प्राइमारि बर' साहित्य सभा बिथांमोना जर'खायै थान्दै मेल लादों आरो बे थान्दै मेलाव बिथांमोना गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दादों। आं गिबियावनो जायफोर गोदान आफादाव बिबान मोनबाय बिथांमोननि साफ्रोमनिसिम आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै गाहाम हामलायनाय जासिदों। आं आसा खालामदों बर' बिजों आरो बर' फरायसालियाव माखासे जि जेंना सोमजिगासिनो दङ बा माखासे जेंना सुस्रांजायाखै बे माखासे गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनायाव बे गोदान आफादाव जि बिबान जायफोर बिथांमोना मोनबाय जे बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै मावगोन आरो जोंनि बर' बिजोंखौ मोनसे गोजौ थाखोसिम लांनायाव बिथांमोना अरायसम मदद आरो थुलुंगा होगोन। आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानैनो बिथांमोननिसिम साबायखर जासिनानै जिहेतु बे ढेकियाजुलि ओनसोला जोंहा बर' थुनलाइनि बिथिङाव मोनसे जारिमिनारि जायगा बा भारतबर्षनि उदांस्रिनि समावबो जोंहा नैबे ढेकियाजुलि ओनसोलाव 1942 सनाव गोबां मानसियानो शहीद जालांदों। बेनि थाखायनो ढेकियाजुलि ओनसोलखौ जोंहा शहीद नगरी होननानैबो बुङो। बेबायदि जायगायाव आङो दिनै ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि बिबानखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो नैबे गोदान बुदिया जोंहा नाजानाय थागोन जाहाथे जोङो सनितपुर जिल्लानि गेजेरावनो ढेकियाजुलि बे गुदि बर' थुनलाइ आफादखौ जोङो गासैबो गुदि बर' थुनलाइनिख्रुइ साबसिननिख्रुइ साबसिन बा मोजांसिन जोङो मेगनाव नांथावसिन बा खामानिखौ जोङो मोजाङै मावलांनो हायो। बिनि थाखायनो जोङो नाजानाय थागोन आरो बे खेत्रआव जोङो जिल्ला आफाद आरो रायजो राजा गासैनिफ्रायबो जोङो देहा परामर्श लोगोसे जोङो हेफाजाब नागिरगोन। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारि कलेजाव BSc सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारि कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारि कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों।
गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गोविन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गोविन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 70022271929 970668087 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।